ना बेथ' सम्पुर्ण माने फेक एनकाउन्टार ओरैनो नंखाय गावलायफ्लानानै बुथारनाय जाथाय आरो बेबायदि जाथाया बेनो गिबि नङा बर'नि गेजेरावहाय जानाया गोदोबो गोबां जादों खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे पिस एकर्डनि उनाव बेबायदि माने फेक एनकाउन्टार जाफिननो गोनां जाखो दिनै सोरखौबा बुथारनानै बिनि देहायावहाय पिस्तल होनानै दोननाय माबा हेन्ड ग्रेनेड होनानै दोननाय बेफोरथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा कारण पुलिसनि आखायाव बेफोर थायाब्ला सोरनि आखायाव थानो बिसोरनि आखायाव हाजार हाजार बिदि माराम जानाय पिस्तल थानो हागौ बा मोजां हाथियार थानो हागौ बा बेबादिहाय ग्रेनेडफोर थानो हागौ बेखौ होनानै ओरैनो बदनाम जे बिसोर गावनो नागिरनायखौसो जों गावनाय बा जोंखौ रैखाथिनि थाखाय बा गावलायनानैसो जादों बे जाथाया जों सानैनि जादों बे जाथाया सम्पुर्णभाबे फेक एनकाउन्टार ओरैनो नंखाय भुवा संघर्ष होननानै जों बुङो आरो बेखौ जोङो मिन्थिनो हायो जे 2017 मायथाइयाव 2017आव चिराङाव बेबायदि फेक गोबांनि बिथोराव आं बेखौ बुंनो नागिरदों जे गावसोरनि CRPFनि सासे आइजि नर्थ इस्टनि आइजियानो बुंनो बाध्य जानाय जेब्ला लुकास नार्जारी आरो डेभिड इस्लारिखौ दिघलदङा ना बे दिघलदङा गामियाव हराव उन्दुबाय थानायखौनो दैखांना लाना थांनानै सिमलागुरि दैमा सेराव गावथारनानै बिसोरनि देहायावबो पिस्तल होनानै दोननाय थ' बेयाव बे CRPFनि आइजिया बे कम्बाइन अपारेशन जानायनि उनाव बे दुखु मोननानै बुंनो बाध्य जादोंमोन जे बे कम्बाइन अपारेशनाव जेरावहाय आसाम पुलिस आर्मि SSB आरो आंनि टीम होनदों गावनि CRPF टीमा थांनानै बेयाव जि मानसि गावथारहैनाय बिसोरखौ माने कल्ड ब्लाडेड प्रि प्लान खालामनानै सिगांखालिनो माबेयाव गावथारनानै बिसोरखौ बुथारनाय जागोन बे जायगाखौबो सिगांखालिनो नायनानै बे सिमलागुरिनि दैमाखौबो थि खालामना दोनखानाय जायगाखौ होनना बिथाङा बुंनाय आरो बे बाथ्राफोरखौ बिथाङा जे लुकास नार्जारी आरो बे डेभिड इस्लारिखौ न'निफ्राय लांनानैसो गावनाय बियो फेक एनकाउन्टारसो आरो बेबायदि नर्थ इस्टआव गोबां जागासिनो दङना बिथाङा हम मिनिस्ट्रिनि सेन्ट्रेलावबो लिरहरनाय आरो जायखौ जों खुनु एक्सन लायाखिसै नाथाय बेखौ मा खालामखो बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय नर्थ इस्टनिफ्राय उनाव सा सानजा ओनसोलनिफ्रायनो ट्रेन्सफार खालामनानै लाना थाङो बेखाय बे गोदान बाथ्रा नङा दिनै बहा मा संगठन जोनोम जादों बिनि दाया सोर आरो गासैबो बेबायदि माबा मोनसे संगठन जोनोम जाब्लानो बेखौ ल' एन्ड अर्डार लेभेलाव बा नोजोरजोंल' नायनो नाङा पलिटिकेलि बिजिरनानै नायनांगोन सोरखारनि बे दायित्व सोरखारा दिनै गोबां सुरांसुवा संस्थाफोर दङ दा इन्टेलिजेन्स बिउर'फोर दङ बिसोर मिन्थिनो नांगौ दिनैनि दिनावथ' घन्टासेयावनो रायज्लायब्रबनानै जों अमुगाव थांसै थुनानै थाङा फनाव रायलायगोन बहाबा जिरायगोन मिटिं खालामगोन बिनि उनाव थांखि लागोन थांगोन अब्ला बिथांमोननि सुरांसुवा बिभागा मा खालामनानै थानाय पुलिस बिफाननि आर्मि बिफाननि IBनि बिथांमोननि नखर बिफाननि बे सुरांसुवाफ्रा एसेबो गम मोनासै नामा जे बहा बर' सेंग्राफ्रा ज' जानानै मा रायज्लायनाय मानो होबथानो हायाखिसै बिथांमोनखौ थांनायनिफ्राय होबथानो हागौमोन दिनै मोनसे आयेनखौ जेखौ जोङो बयबो मिन्थिगौ गोसोम आयेन होननानै AFSPA आर्म फर्सेस स्पेशल पावार एक्ट बेखौहाय आरो नै दाख्लैबावै बारायनानै बुंबावबाय जे जोंनि आसामाव जेब्लासिम खाथि खाला ओनसोलावहाय माने बेबायदि हाथियार लानाय संगठन थागोन जों बेखौ लाखिगोन खिन्थु बे हाथियार माने बे आयेनखौ फोसावफिननानै बा बिनि मियादखौ बारायफिननानै दिनै बर' मानसिफोरखौ बुथारनायनि मोनसे लामा लाखिबाय बे जोबोद दुखुनांथाव बे ल'आ ओरैबायदि गाज्रि ल' AFSPAया जायनि गेजेरजों सासे नन कमिसन अफिसारा सासे साधारन हाबिलदाराबो रावनियावबो सोङालासिनो उइदाउट एनि वार्निं बे सासे मानसिखौ गावथारनो हायो थ' बेबायदि मानसि बुथारनायनि लाइसेन्स होनो हानाय ल'खौ दिनै आरो दाख्लैसो 6 मासनि थाखाय बारायना होफिनबाय थ' बे बेसेबां दुखुनांथाव आरो बिनि फिथाइखौ जों नुबाय जे मानि थाखाय बेखौ माने फोलावना होखो बर' सेंग्राफोरखौ बुथारनायनि मोनसे टारगेट दङ दिनै जाय सानै गथ'खौ गावथारदों बिसोर जाबाय ex-NDFB थ' गुटे प्लानखौ नायोब्ला जों नुयो जे बे मोनसे प्रि प्लान जे दिनै जों साननो बाध्य जादों ex-NDFBफोरखौ टारगेट खालामदों नामा बे आयेनखौ फोसावनानै फोलावफिननानै मा बे गोदान आफाद ULB ना मा होनो बिनि मुङै आरोबाव दिनै ex-NDFBफोरखौ फोजोबनायनि मोनसे टारगेट खालामदों नामा बेखौ जों दिनै साननो बाध्य जादों बेवहाय जों सोरखारखौ बुङो जे AFSPAखौ रिपिल खालामनो नांगौ बेखौ दैखांनो नांगौ जोंनि बेयाव बेखौ दोननो नाङा आरो बेबायदि गोदान गोदान संगठन जोनोम जाबाय थानायनि रिजनखौ नायनांगौ सोरखारा गार्जियान बेफोरनि जाहोनफोरखौ बिजिरनानै नायनांगौ बेनिफ्राय होबथानो नांगौ बेखौ होबथानाया समाजनि आखायाव गैया नों आंनि आखायाव गैया बेवहाय मा थासारिनि थाखाय बेफोरबायदि आरो खालामफिननो गोनां जानाय बेखौ नायनानै होबथानायखौ जों लुबैयो हाथियार संगठन जोनोम जानानै दिनै बर'नि गेजेराव आरो असान्ति फैफिननायखौ जों रावबो लुबैया खारन जों मिन्थिखायो जों भुगिनाय गासैबो बेवहाय दिनै जा पिस एकर्ड जाबाय बे पिस एकर्डनि उनाव मानो बेबायदि आरो थासारि जाफिनदों बेखौ सोरखारा मोजाङै बिजिरनानै नायथों होननानै जोङो डिमान्ड खालामो आरो बेजों लोगोसे जों बे नखरनि बिसि आरो गथ'खौ सोरखारा जाहाथे दायित्व लायो जों बेखौबो
जोङो डिमान्ड खालामो आरो बे गुतै घटनाखौ जिहेतु बियो बयबो मिन्थिखानाय दिनैनि दिनाव आरो फोलानो हाले बियो ओरैनो खालामफ्लानाय मोनसे फावथिना बादिसो बेवहाय बिनि सायाव जाहाथे मोजां मोनसे इनकुवारि जायो गोजौ लेभेलनि हाइ लेभेलनि जों इनकुवारि डिमान्ड खालामदों आरो आसाम हिउमेन राइट्स कमिसना बेखौ गावनिफ्राय केस फाइल खालामनो थाखायबो जोङो डिमान्ड खालामो बिटिआर एकर्ड एबा बर' पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो बे जाथाया जे जाबाय बे जाथायनि सायाव नोंथाङा सोरखारखौ माबाफोर आरोबाव बुंहरबावनो सानदों नामा आं बेखौनो बुंबाय जे गोदो अनेक घटना जादों गोदोनि बाथ्राया आलादा जों गोजाम खोथाफोरखौ बोनानै जेबो मुलाम्फा गैया बेफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखायनोथ' दिनै सल्युसन मोनसे दिहुननाय जादोंमोन पिस प्रसेस जादोंमोन पिस एकर्ड जादोंमोन दा पिस एकर्ड जाखांनायनि उनाव जोबनांगौमोन खिन्थु मानो जोबाखै दैट मिन्स देयर इज साम रिजन माबा मोनसे जाहोन दङ दाबो मानसिया रंजानो थाखाय खुसियाव फुर्तियाव मानसिया आखायाव हाथियार लाया मानसिया खुसि खुसि रंजानानै रावबो न' गारनानै थाङा थ' माबा मोनसे जाहोन दङ बे जाहोनखौ दिनै नायनानै दिहुननो नांगौ आरो बेखौ दिहुननाया दिनै सोरखारनि दायित्व बेवहाय बिटिआर सोरखारा दिनै सा सातलुन खोथाफोरखौ बुङालासिनो सानैसो गथ'फोरनि बियो समयसा होननानै साननानै एरायालासिनो बर' हारिनि इमसनखौ बांसिन गोदौ होआलासिनो एसे सिन्था खालामनानै खोथाफोरखौ बुंनांगौ आरो सोरखाराव दोङोखायनो दिनै जोंनि जिफोर माने समयसा बेखौ माने रेजेंहै नोजोराव जुदि नायो होमब्ला उन फैबाय थानाय समफ्राव आरो गाज्रि थासारि जानो हागौ बेवहाय थासारिया बांसिन गाज्रि जानायनि सिगाङावनो बिटिआर सरकार बा आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकार गासैबो बेखौहाय ल' एन्ड अर्डार लेभेलाव नायालासिनो सानैसो सेंग्रानि खुद्रिनाय होनना सानालासिनो बर'नि बांद्राय इमसननि थाखाय जादों होनना सानालासिनो बा गोदोनि हाथियारजों दावहा नांनायनि बाइ प्रडाक्ट होननानै सानालासिनो एक्चुवेल रिजनफोरखौ जाहोनफोरखौ जाहाथे बिजिरनानै नायनानै खनसे लागैनो थारैनो दिदोम सान्थि लाबनायनि लामाखौ जाहाथे नागिरो बेखौ आं खावलायो